थ' नोंथांमोना गुबुननि भिडिअ नायै जानो हागौ इउटुबाव गोबां इउटुबारफ्रानो गाव गावनि आर्निंफोरखौ सोरबा बायदिया खिथानानै लायो गाव इउटुब चेनेल खुलिनानै गाव गावनि चेनेलाव गाव माने ब्लगिं भिडिअ जानायनि होन बेरायनायनि होन बहाबा थांनायनि होन बेफोरनि सायावबो भिडिअ बानायनानै आपल'ड खालामनायनि गेजेरजों बिथांमोना इउटुबनिफ्राय गोबां फैसा खामायगासिनो दङ। दा नोंथांमोनाबो सोरनिबा भिडिअ नायनानै आरो सोरबा इउटुबारखौ नायनानै नोंथांमोना गोसोआव साननो हागौ आंबो इउटुब खुलिनोसै। दा बेफोरबायदि सानदोंब्ला नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिनाय नोंथाङाबो माने इउटुब खुलिनो सानदोंब्ला दा बे भिडिअआ नोंथांमोननि थाखाय जोबोद इम्परटेन्ट जागोन। दा नोंथांमोना गोबाङानो आंनाव कमेन्ट खालामनानै सोङो आदा नोङो मा एप्सआव भिडिअखौ एडिटिं खालामो दा बिदि होननानै गोबाङानो सोङो आरोना। दा नोंथांमोना भिडिअ एडिट खालामनो रोङाखैब्ला आरो भिडिअ एडिट खालामनो बबे एप्सआ मोजांसिन आरो बेस्ट एप्स होननानै बुङोब्ला नोंथांमोना गोबाङानो बिदिनो एप्सफोरखौ नागिरो बबे एप्सआव मोजां जायो क्वालिटिया बबे एप्सआव एडिट खालामोब्ला माने प्रफेसनेल जोङो एडिटिं खालामनो हायो। दा नोंथांमोना सोरबा बायदिया मिथिया जानो हागौ। दा जायनाखि माने गोदान इउटुबाव गोदान फैनो नागिरदों नोंथांमोनाथ' भिडिअखौ खालामनो रोङो मबाइलजों नर्मेल केमेराजों ओरैनो भिडिअखौ खालामनो रोङो खिन्थु बेखौ बोरैहाय एडिट खालामनांगौ बेवहाय बोरै मिउजिक सोनांगौ बोरै बेकग्राउन्ड मिउजिक सोनांगौ बोरैहाय गावनि फट' एडिटिं खालामनांगौ बेफोरखौ गोबाङानो मिथिया। दा फार्स्ट बिगिनार फैयोब्ला नोंथाङा माने फार्स्ट माने इउटुबाव आगान होजेनगोनब्ला दा नोंथांमोना गोबाङानो मिथिया। दा बेफोरखौ नोंथांमोना मिथियाब्ला इउटुबाव माबोरै भिडिअ आपल'ड खालामगोन माबोरै जोङो गाव भिडिअ खेबनानै मेथाइ सोनानै बा गावनि भइस सोनानै बा फटक सोनानै बोरैहाय एडिट खालामनांगौ बेफोरखौ मिथियाखैब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासे नायदो आं नोंथांमोननो खिथालांसै। दा जोङो बेस्ट एप होननानै बुङोब्ला इउटुबाव पावारफुल एप्सआ इउटुबनि थाखाय माने पावारफुल एप्सआनो जाहैबाय मोननै दायो काइनमास्टार आरो मोनसेया जाहैबाय पावार डाइरेक्टर। बियो माने अल्ड भार्जन दङ ओमफ्राय दानि निउ भार्जनआ जाहैबाय माने गोदान आपडेट खालामबाय थानांगौ। दानि निउ भार्जनआ माने वाटारमार्क फैयो नोंथांमोना स्क्रिनाव नुदों बिदिनो काइनमास्टार लिरनाय फैयो पावार डाइरेक्टर लिरनाय फैयो। दा बेफोरखौ क्रमनिफ्रायसो डाउनलड खालामनांगौ आरोना प्ले स्टरनिफ्राय डाउनलड खालामोब्लाथाय बेवहाय माने पावार डाइरेक्टर लिरनाय काइनमास्टार लिरनाय बेफोरबायदि फैयो। आङो एक्सुवेलि आङो माने पावार डाइरेक्टरखौनो इउज खालामो सिगांनिफ्रायनो आं पावार डाइरेक्टर एप्सखौ इउज खालामबोगासिनो दं। बिराद मोजां आरोना जास्ट माने काट खालामनानै मिउजिक सोना होब्लानो जायो आरोना बेवहाय माने काइनमास्टारा एसे हेब्रे मेब्रे मोनो आङो काइनमास्टारखौ बेनिखायनो आं बारा काइनमास्टार बाहाया। ओमफ्राय पावार डाइरेक्टराव आङो एसेल'सो कालार होयो बेनिफ्राय स्किन स्मुथ खालामनो थाखाय सिथरफोरखौ एसे ब्लार खालामनो थाखाय स्किन स्मुथ दंखायो नालाय काइनमास्टारावबो दङ दंनाया ओमफ्राय पावार डाइरेक्टराव इजिसिन आरोना दा बेखायनो आं पावार डाइरेक्टर बाहायो। आरो पावार डाइरेक्टराव नोङो स्ल' मसन भिडिअ बानायनोब्ला इन्सटाग्रामनि रिल्सफोर बानायनोब्लाबो माने दसेनो स्पिड दसेनो स्ल' दसेनो स्पिड दसेनो स्ल' बिदिखौ माने बानायनो हायो आरोना। दा माने भिडिअआ थाबथा थुबथा जाया। काइनमास्टारावबा मा जायो स्ल' मसन स्पिड खालामनोबाथाय स्मुथ जाया आरोना भिडिअआ माने मोजां जाया आरोना थाबथा थुबथा नांथा जायो। दा बेनिखायनो नोंथांमोना पावार डाइरेक्टर एप्स इउज खालामब्लानो जाबाय। बिदिब्ला फैदो मबाइलनि स्क्रिनाव आङो नोंथांमोननो बोरैहाय एडिट खालामो बोरैहाय पावार डाइरेक्टरखौ इउज खालामनांगौ नोंथांमोननो खिथानोसै। दानिया फैबाय जोङो मबाइलनि स्क्रिनाव बेनिफ्राय नोंथांमोना पावार डाइरेक्टर एप्सखौ ओरैजाय थुनानै अपेन खालामनानै लाग्रोदो। बेयो अपेन जाबाय बिनि उनाव आङो निउ प्रजेक्ट नैबे निउ प्रजेक्टआव फैदो नोंथांमोना नैबे निउ प्रजेक्ट लिरनाय दङ आङो दायो निउ प्रजेक्टआव फैबाय। निउ प्रजेक्टआव थुनाय लोगो लोगो नोंथांमोना नैबे जाहैबाय इउटुब साइज आरोना 16:9 इउटुब साइज। बेनिफ्राय इन्सटाग्राम रिल्सफोरनि बानायनोब्ला 9:16 लाब्लानो जाबाय। आं दायो इउटुबनि बानायगोन नालाय नैबे 16:9 थुब्ला माने दाब्लाब्ला जागोन आरोना माने भिडिअआ फुल स्क्रिन जायो। ओमफ्राय गोलाव साइजबाथाय नैबे आरो 9:16 होब्लाथाय गोलाव साइज जागोन बियो। जोंनो दायो इन्सटाग्रामनि नाङा जोङो इउटुबनिसो नांगौ नालाय इउटुब साइजखौ होबाय 16:9। बेनिफ्राय नोंथांमोना सोरबा डाउनलड खालामखानाय थायो मालायनि भिडिअ डाउनलड खालामखानाय थायो। डाउनलड खालामनाय दंब्लाथाय नैबे डाउनलडआव थागोन नैबे डाउनलड नै बेयावबो दं बेयावबो दं। बेनिफ्राय जोङो डाउनलडखौ लाया जोङो केमेरा खेबनायाव नैबे केमेरायाव थांबाय। केमेरायाव थांनानै आङो नैबे हाम्फेखौ भिडिअ बानायदोंमोन नालाय ओरै हाम्फेखौ ओरै थुनानै लाबोबाय नैबे अरिजिनेल इउजाराव होबाय। बेनिफ्राय नै ओरै गिदिर गोलावबो खालामनो हायो नै ओरैजाय मोननै आखाइजों थुहाबनांगौ। बेनिफ्राय नैबे थुदो खनसे बेहाय थुनानै नोंथांमोना बेखौ जुदि प्ले खालामना नायनोबा नायनो हागोन नै बेयाव थुनानै नायग्रोनो हायो। बेनिफ्राय नैबेखौ माने साउन्डखौ फुल होनोब्लाथाय नैबेयाव थुदो नैबे भलिउम लिरनाय दंखायो नैबे भलिउम बे भलिउमाव थुब्लानो जाबाय। बेनिफ्राय ओरैजाय फुरा होजोब आरोना 200 होमबाना मोजां खोनायो। बेनिफ्राय अके होदो अके होनानै बेखौ
नैबेयाव सिथर दंबाथाय नैबे हामफिनायाव नै हामफिनायाव जुदि नैबेयाव मोखाङाव सिथर दङ बेखौ नोङो स्मुथ खालामबाय नैबेयाव थुना होदो बेनिफ्राय स्किन स्मुथआव बेयाव थुदो ओमफ्राय नैबेयाव थुदो बे खमायदो आरोना स्किन स्मुथखौ नैबेखौ खमाय होमबानो माने क्लियार नुयो बेनि उनाव एसे कालार होनोबाथाय नैबे टाइमलाइनाव थुफिनदो थुफिननानै एडजास्टआव थुबानो जाबाय बेनिफ्राय नैबे सेचुरेसनखौ एसे बारायना हो आरोना ओरै बारायना हो अब्लानो माने मोजां क्लियार नुगोन बेनिफ्राय नोंथांमोना नैबेहाय मेथाइ सोनोब्लाथाय नैबेहाय फैदो नैबे खनायाव बेहाय थुनानै नैबे मिउजिकआव थुदो ओमफ्राय डाउनलड खालामखानाय दंबाथाय बबेयाव दं बेयाव डाउनलडआव थांदो बेनिफ्राय मेथाइखौ सोदो आरोना नोंथांमोना बबे मेथाइखौ सोनो गोसो नै आंना मेरला डाउनलड खालामखानाय दंखायो आं आयौ बिमा होननायफोरखौ बांसिन सोयो नालाय नैबेयाव थुबाय बेनिफ्राय नैबे प्लासाव थुदो प्लासाव थुनानै ओरैजाय बोनानै लाबोबानो जाबाय बेनिफ्राय नैबेहाय नै ओरै प्ले खालामदो आं बिदि खालामबाय आरोना दा बेखौ नोंथांमोना सेभ खालामनोब्लाथाय जेनेबा आं बिदिनो नोंथांमोना लगायलांबाय थादो सेभ खालामब्लाथाय नैबेयाव थुदो सेटिंनि खाथियाव नैबे अपसनखौ नुदोंना नुवाखै नोंथांमोना खनायाव बेयाव थुदो थुनानै सेभ टु गेलारि 4K बो जायो बेहाय नोंथांमोना 4K एक्सपर्ट खालामबा 4K खालामनो हागोन ओमफ्राय फुल HD खालामनोब्ला फुल HD आवनो होब्लानो जाबाय होमबाना बारा MB जाया ओमफ्राय 720p बो होनो हायो आं बांसिन फुल HD आव खालामो फुल HD आव होदो नैबे प्रडिउसआव थुदो बे माने डाइरेक्ट एक्सपर्ट जाबाय आरोना एक्सपर्ट जानानै कमप्लिट जाबाथाय बेखौ नोंथांमोना डाइरेक्ट इउटुबाव आपल'ड खालामनो हासिगोन थ' बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै गाव गावनि इउटुब चेनेलाव माबायदिहाय पावार डाइरेक्टर एप्सआव एडिट खालामनानै जोङो गाव गावनि इउटुब चेनेलाव भिडिअखौ आपल'ड खालामनांगौ नोंथांमोना मिथिखाबाय दा नोंथांमोना मिथिबायब्ला आरो एसेब्लाबो नलेज मोनबायब्ला नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो बिदिनो मोजां मोजां नोंथांमोना आपडेट नांबाय थागौब्ला नोंथांमोना इउटुबनि थ्रुयै कमिउनिटि गाइडलाइन स्ट्राइकआ मानि थाखाय फैयो दा नोंथांमोना इउटुब चेनेल सालायबाय थानायाव गोबां प्रब्लेम फैयो सोरनाबा मनिटाइज जाखानाय चेनेलफ्रानो डिमनिटाइज जानानै होयो दा डिमनिटाइज जायोब्ला चेनेला बेफोरखौ मारैहाय मनिटाइज खालामफिननांगौ बेनि बागै भिडिअ नांगौब्ला नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै खिथाहरब्लानो जाबाय आरो जोङो माखासे कपिराइट क्लेम फैयो बेफोरखौ बोरैहाय बोखारनो हायो बिनि बागै भिडिअ नांगौब्ला नोंथांमोना बेखौबो कमेन्ट खालामनानै सोंहरनो हागोन आंनियाव आं माने भिडिअ लाबोनो नाजागोन आरो सोरनियावबा कमिउनिटि गाइडलाइन स्ट्राइक फैयो बेफोर मानि थाखाय फैयो नोंथांमोना बिनि बागैबो मिथिनो लुगैदोंब्ला कमेन्ट खालामनानै सोंहरदो आङो माने भिडिअ बानायनानै नोंथांमोननो फोरमायनो नाजागोन आरो बबेबा भिडिअआव माने येल' डलार फैयो बेफोर येल' डलारा मानि थाखाय फैयो ग्रिन डलारा मानि थाखाय फैयो रेड डलारा मानि थाखाय फैयो माखासे भिडिअखौ इउटुबा मानि थाखाय टार्मिनेट खालामना होयो मानि थाखाय टेक डाउन खालामना होयो बेफोरनि बागै भिडिअ नांगौब्ला नोंथांमोना आंनि मोनसे डिबि टेकनिकेल इउटुब चेनेल दं नैबे स्क्रिनाव होबाय थानायानो नोंथांमोना बेखौ साबस्क्राइब खालामनानै ला डिबि टेकनिकेल इउटुब चेनेलाव आङो बिदिनो मोजां आपडेट ससियेल मिडियानि आपडेट नोंथांमोना बे चेनेलनि थ्रुयै गोबां सोलोंनो मोनगोन आरोना गोबां हेल्प मोनगोन नोंथांमोना दा बे चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै ला एसे नांबावगौ आरोना 1500-1600 वाट्स आवार नांबावगौ आंनो दा मनिटाइज जाथ'वाखै डिबि टेकनिकेल चेनेला आं बे डिबि टेकनिकेल चेनेलाव कन्टिनिउ भिडिअ लाबोबाय थागोन आरोना थ' बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो बेजों लोगोसे भिडिअखौ मोजां मोनोब्ला एसे लाइक खालामना होदो लोगोफोरनो जेसेबां हायो शेयार खालामना होदो दे बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय